मा देखा बसे खुंज फाड़ रे खबो मुसु बुसलिंगा तिनि निन बसला जेकुन जागा बाइ छिदा वो फुगंनि तो तंगबनि मुंसानो र तो तंगबनि थाइजे परो त्रिपुरा मालिक बरो सिबो आउटला मारि सिबो बाट पारो गाइसे एक नम्बर साइसमे बरो त्रिपुरा राज्य दङ आरो बागे साइ मानेबा बांलादेश नि फाइनाय वानसरक उसके फाइनाय वानसरक त्रिपुरा राज्य ताम दङ वानसरकनि तामो दङ हिनो मुंसा मुगमुदा फुनमानो त्रिपुरा राज्य त्रिपुरा राज्य के अरे बरबा पुरा मुख सिबलाबो छिदि सियां दंब्ले छिदि सियां दङ त्रिपुरा राज्य सुदु त्रिपुराया सारा इंडिया सारा वालो साइमानो जे त्रिपुरा राज्यनि मालिक साबो त्रिपुरा राज्यनि मालिक गाय त्रिपुरा राज्य जे दंनाय राजा रक थिजबाय खेबरक बरक हाइसे दाबो राजानि राजबंशनि ते खरसे राजा दंखौ जिनि बुबाग्रा सिर पदुकिसु मानेको देबरमा अरे आनि दाब्लानि जागांगा आनि बुफानि जागांनाय आनि जागांनाय प्लेना गे मालिक साबंखाबा मालिक बोरं खानाब्ले ना बुवाग्रा मालिक माने सुं त्रिपुरा साइसे त्रिपुरा सा सुं त्रिपुरानि मालिक आइसे आमहाय मुसुग्रक आमहाय सिरक साइतमनि सुंखु तांजे आइसे ताके गक सारा मुजुगो मिया जागो सुं बुसबि समनि नुखा त्रिपुरा सा वाथार तरो काई ससा तुजा वाट मा देखा बसे खुंज फाड़ रे खबो मुसु बुसलिंगा तिनि निन बसला जेकुन जागा बाइ छिदा ओइ नों जारा जागा बुबाग्रानि बुबाग्रानो नों हाइमे साइ दङ निन बसलानो वानसा तगे त दङ निन बसा जो हरमान जाखाय ओमफ्रे जे त दङ तिनि नों जेकुन जागा भारत माता की जय नोंगो इंग्राज जिनाबा दिनै फ्लेग तियै गुलबाजो हरबार देगे थाङै दगा लाथि दङ वानसा दङ नों तानजे त दङ फक आमरे बाङालि टुपि धुलायो पुसा सुलायो आउटला टाउन बेलाय दखा बांगा आउटला साबनि बुगाय आपके कक्थे सालिया केबो आपके केब कक्थे सालिया आपनखाय एक सना रांलिया अरे बुबाग्रा बो मालिक बो सानाय नब्ले आं जागानि मालिक न ते खरसा आं मालिक से दखा आं जल नेप्लेना तांसो लेंनायसा ताव आं जागाव नोंनि निसे दखा नों जल न अब्रि जल नायसे अरे जागानि मालिक साव तामखा बारो केस खानि थानायसे बसो इतिहास खोजालाय दे वो त्रिपुरानि मालिक साबया फन गरिबा नायसे आमहाय थार क्लास बात पारि वाथार तरो साइ दंदिखा आमहाय रंनो सयज खाइगला गाइसे आं साना मुसंगो बबचिनि खरजा त्रिपुरासा नोंगरा ससमा थै वाथार तरायसे नों बीजेपी नि फ्लेग पानो बांग्रा रिवय सीपीएम नि फ्लेग पानो बांग्रा रिवय नों हर बारता एकताबो गुल बाजार थाङो दगा लाथि दे वानसरनि नों तानजानो ता तानजा याइसे सब नों सिया हाइसे सुरंग दे ताबो